नोंहा माने पपुलार जानांगोन भाई बेफोरबायदि खालामबासो पपुलार जायो र' आंबो बेफोरबायदि खालामनांगोनबासो जोंबो पपुलार जागोन नामा ना मा होनो नायफाय मा होनदोंबा उन्दुनानै था बाथाबलायनानै उन्दुनानै था अरलायलायनानै उन्दुनानै था केला बेफोरबायदि माने मा होनबावनो आरो ना माने एसे एक्टिंफोरखौ जादों ना मा होनो जादों केला मोनदोंथ' अरलायहां बाथाबहां गोबाख्रबहां सेरथेहां जाहां अरख्लाहां केला जोंथ' गैया नालाय गैया एकदम नायबाय था मालायनिखौनो खुगा उलै ल' गलायनाय कन्ट्रल नायबाय सुदियामि मानसिफोरनि अभाब गैखाया भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय बाय